लोगोफोर आंनि बे आलु बर' इउटुब चेनेलाव गासैखौबो फिन बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं लोगोफोर। दिनैहाय आङो बार्थडे जानो थांनो नागिरदों लोगोफोर। आं दायो थाबायलांबाय थानोसै। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो आरो नायनो गोसो गैयाब्ला नायनांला। स' बिदिब्ला आङो थाबायलांबाय थानोसै लोगोफोर। नोंसोर नायनो गोसोबा नायलांबाय थादो। माबायदि नुदों, मोजां नुदोंबा कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। नै आं दायो थाबायलांबाय थानोसै। स्नाप आपटिसमिसना जोबोद मोजां साजायदों। आरोबाव आं दायो थांबाय थानोसै। नै न'सिम मोनलायबावबाय। थाबायलांबाय थानोसै लोगोफोर। जोंनि गामिखौ मोजां नुदोंबा कमेन्टआव खोन्थाहरदो। गथ'फोरा नै गेलेदों हाग्रायाव थाखोमालायनाय। नै दायो आं थांबाय थानोसै। जा गोलावखा लामायाबो। थैंक यू। नै आर'नाइ होदों बार्थडेआव। और सबसे आखिरी में एक है और भी हमर है जोसेफ नर्सरी, उन्हीं के लिए भी एक अरनाई देना चाहता है और से भी कृपया आप ग्रहण कीजिए। जोर से तालियां बजाओ। थैंक यू। इसके साथ ही साथ आज के संबोधन इतने में समाप्त हो गए। थैंक यू। जिसको भी नहीं मिला उसके लिए भी तालियां बजाओ। मुझे 8 तारीख को एक आदमी से संगठन करना चाहिए। कृपया करके आप आगे आइए और भी जोर से तालियां बजाओ। बार्थडेआ हाखांलायलांबाय केकआ। Selama pundeng. Sama deh. Sebai, makasih berat. Besar sebai, gila parah. Apa kok? Yuk sini aku nilai. Bye-bye, look up orang kamsang vui bye, zaming kamay. Sabay biyang. Kamsane ko deke as tama ng zaming biyang. Zamay. Jabu bay Peter sana nun. Hola, lokabar, angni be video ko mazang udang bala, bala subscribe kalam na hobano sabay lokabar, na yang batin na bang kami jalanay dayo sinay dong, or say ka na pala, or say dong. Umabidor sama nih, si bodi keder sama payo lo gobor nih. Masang udong bare kalam tuh, masang dua kibada kalam so lo gobor, bye bye.